पहिलानो बुबाग्रानो खुलुमो फारो तै चिनि प्रेस मिडियानो हामबाय बिनि जों वाटक गामिनि चिनि दाखुक पूर्ण कुमार देव बर्मा 4 मास रमै बुफां रायजा जानाय बरफ बानु खुंफुरैबा बुफां रानि थांखानिगो बुफां केप्लै थेगि याथै नामाबाय या कंपुरा बाय थांखा बाहार फाथै सक थांबाय क्या इनका ताबा जिबिगो बनो ट्रिटमेंट खालायजागै दंगो इनके पारिवारिक अवस्था निरव नुगै माखा बेलाय खोना हामिया yang boni loge song tongo बुसाबो खोनै दंगो गोबानो सोंथिनि जत पाल किसिनि तिप्रामथा पार्टी निंगै YTF निंगै जों पाल किसु बागानि बागै बनि नुखौतिनि फाय मालाय फैजा दिनैनो सुबा मुंनि पान्दागो सफायजों दं सिनि YTF नि प्रेसिडेंट बरंगनासिन देबसि जमातिया दंगो सिनि दाउतम कुमार जमातिया दंगो बजुमालि मेम्बार तै दंगो yang सिनि लीडर्स ऑफ कार्तिक जमातिया दंगो तेव आमचाइनि लुकुरक निरव जखनो नुबाय खाना बरक लीडर्स ओ आमचाइनि वारियर्स ऑफ बरक जे मालायसा जानि जानि नुखौनि होइते जे सुबलाइसा बरक सुबा लागिनि तिनि 4 मास जरातै मनो चिकित्सानि व्यवस्था आसुक जरा फै फैनाखा इनके निरक मांखलिगो नुगनाय याकं ताकखाना हामियाखौ बिसनाखौ कम खालायजा तैबो सुबा सुनांग हाइसि जों जे मानसाक तिनि थुंलाय तरंगै जों पाल के जे मानसा जरातै जों तिनि फाइनो सुबा फैका सरकारि बाबेबो जों ऑफिशियली बबो डिपार्टमेंट ऑफ जरातै सुबा सु खाइमान बाहाय प्रोविजन दं एज पर प्रोविजन बनि एप्लीकेशन दं बनि जे दरखास्त दं मानो जों डिपार्टमेंट ऑफ लांग थांगै बाहाय के फाइनेंशियल तैबो बरनो एसिस्ट खाइमानो अब आनि व्यक्तिगत होइते आं चाइतकनाय तैसिनि लीडर्सबो चाइतकबै तगै बरबो चाइतकनाय इनके जत नाय तनाय लुकुरनो कइजागो नुखुं बेलाय खारियाव मसंसा बरन नुखुंगो फाइगै जत पालको सुबा फाइगे तैबो हामनाय जरा नुक तनाय रमा सोंनोखा जतनो हामबाय निजे मा सुंखौ फारो मियारो हे मा ओंथियाबले Ni umur apa dijak secara utuh lah ini mana kumar ini. Supaya orang mana ini. Waktu itu baru kerja mana begini. Sampai jarak.